हराव जोङो ओंखाम जाखां लोंखां गथ'फोरखौ फुथुनो होननानै बिसिनायाव हाब्बायमोन। हाबना गथ'फ्रा उन्दुलांनायाव जों बाहेरायाव फेसाब खालामनो होनना ओंखारबाय। बे समावनो जोङो टाइमबो जायाखै होननानै 8:35आव ओंखारनाय जादों। जोङो टाइम जाथ'वाखै होननानै जों गामाखालिबो जोङो 10था गाहामसिम मालाबा 10:30सिम थाखायो आरो। ओमफ्राय मैयानि बेलायावबो जोङो दासो 8:35 जादों होननानै जोङो दसे जिरायदोंमोन। जिरायना दै सै लोंदोंमोन, आथिं आखाइ सुदोंमोन, बाहेरायावनो दसे अखाबो गारबाय, कारेन्ट फैबाय होनना स्रां स्रां जिरायबाय थादोंमोन। बे समावनो जोंनि लांगोनाजों गंनै सिनाय मोनै पालसार गारिया थाङो। थांनायाव आं नाहरदोंबो, गारिनि शब्दखौ खोनासंनानै आं पालसार थांदों होननानै रायलायलायबाय आरो जों सानैजों, मालिकजों आंजों। दानाबा खाथियावनो एल.पि. स्कुल दङ, राङागरा गुदि फरायसालि, बेनि फोथाराव बे गारि गंनैया लाखिहैबाय, पालसार गंनैया लाखिहैनानै दसे थानायनि उनाव जों बिदिनो मालिकजों आंजों टाइम जायाखै होनना रायलायलायबाय थाबानो साथाम मानसिया फैबाय सिदायैनो फैनानै एसे बे सिथ्लायाव लिंहरबाय जोंखौ। जों फिल्टारनि खाथियाव दंमोन नालाय, दै लोंखांनानै आथिं सुनानै जिरायनायमोन, आथिं रानहोनायमोन। दानाबा एसे ओरै फै होननानै लिंबाय, ओमफ्राय न'आव हाबनो थिनबाय। बेयावनो मालिकआ मानो हाबनो होननानै सोंबाय आरो। हिन्दीनि रायलायदों बिसोरो गिबियाव। हिन्दीनि रायलायनायाव मानो हाबनो होननायाव रलाय रलाय होननानै मालिकआ एसे हमनाय बायदि खालामदों आरो। बेयावनो सिलायखौ बरननानै बिसोरो पिस्तलखौ बरननानै मालिकआव बेयाव होयो, ओमफ्राय आंखौ खुख्रिजों गोदनायाव माबायो हानो नागिरो आरो। ओमफ्राय सिङाव थांगोन ना थाङा, नोंसिनि जिउ नांगोन ना नाङा होनबाय आरो हिन्दी। ओमफ्राय बिदि होननायखाय जों र' र' खोथाया बेलेगसो बिफा, जोङो र' माबा मोनसे रायलायनोसै होननानै सिङाव हाबहैबाय। सिङाव हाबबा सिङाव हाबनाय टिभि रुमखौ सिगां मोनग्रोयो। टिभि रुमाव कारेन्टआ जोंबाय थादोंमोन। बे जोंबाय थानायाव कारेन्टआ खोमोर, कारेन्टआ खोमोर होनग्रोबाय गावसोर एसे फावसायनानै। दानाबा कारेन्टआ खोमोर होननाय समाव बे टिभि रुमाव सुइसआ गैयामोन, फाखराव ओंखाम संग्रा रुमावसो दङमोन सुइसआ। बेखौ थांनो नागिरना अबाव थांनो नागिरदों होननानै आंखौ फाथिबाय, सिलायजों फाथिदोंमोन। ओमफ्राय बे समाव आङो दरजाखौल' खुलिना होबाय, बेयाव दङ सुइसआ होननानै खोन्थाना होबाय। बेयाव थांना बिसोर कारेन्टखौ खोमोरहैबाय आरो रुम सिङाव जोंखौ सानैखौबो थौ थौ होननानै लाना थांबाय। सिरि सिरि था, सिरि सिरि था जाबाय आरो, जेबो आवाज होनो होआसै जोंखौ। दानाबा मालिकजों जों थांबाय, मालिकआ बोरैबा जाजोब्बाय, माने ओरै माने एद हुसखौनो मोनि बोरैबा दांगा सांगा जाजोबखाबाय। बेखौ बिसिनायाव फज'बाय आङो, गथ'फोराबो बिसिनाया गुवारखा नालाय, ससेथिं उन्दुदों ससेथिं जों उन्दुयो। दानाबा बिसिनायाव फज'बाय, ओमफ्राय र' सिरि सिरि रायलाय होननानै कारेन्टखौ खोमोरनानै रायलायबाय। दाथ' इलेकसननि केम्पिं सम, जोंनो दानो 1 लाख रां हर होननानै बुंबाय आरो बिसोरो, हिन्दीनि बुंबाय। बे समाव हिन्दीनि बुंनायाव जोङो गोमोबाय मालिकजों आंजों, हाब मा फैसानि खोथा होननानै। ओमफ्राय बेबायदि गोमोनायाव नोंसोर हिन्दी बुजिगोन ना बुजिया, सावथाल रोंगोन ना रोङा होनना सोंबाय आरो जोंखौ। ओमफ्राय सावथाल रोङा जोङो, हिन्दीखौनो बुं, हिन्दीखौनो एसे एसे हायो आं होनना बुंनानै आं रायलायबाय आरो। ओमफ्राय बिदि रायलायनायाव नोंसोर फैसा हरगोन ना जिउ होगोन होननानै सोंबाय थाबाय जोंखौ। जोंनावथ' जेबो फैसा गैया होनबाय आं हौवानि खर'खौबो दांना बुंबाय आंनाव जेबो फैसा गैया होनना बुंबाय। ओमफ्राय मानि थारैनो एखे साफ्रे सुफ्रे नाख्रे नुख्रे खालामबायानो हौवाखौ गावथारनोसै। बिदि खालामनायाव बै गद्रेसा खुलि, गद्रेसा खुलि होनदों आरो। गद्रेस गोदान बायनाया आं बावाखै, मास मोनसेयानो जायाखै, आंनि बिदाया फैनानै आंनो गिफ्ट होलांनाय बे गद्रेस गोदान खाथियाव आंखौ साबिखौ खुलिनो थिनबाय। खुलिबाय आं, बेयाव खुलिजोबना होबाय, अपेनलि मोनथाम दरजाखौ खुलिजोबना होबाय आं। खुलिना गावसोर गोसो बायदि गथ'फोरनि जि, हासबेन्डनि गाननाय जोमनाय, आंनि लांगा दख'ना गासैबो जिनिसखौ गारग्लुंजोब्बाय रुमाव। ओमफ्राय फाखायाव गारग्राजोबनानै उनावहाय जेबो मोनासै नालाय, ओमफ्राय अबाव लकार दङ बेखौ नायजोब्बाय। ओमफ्राय ड्रेसिं आयनायाव दङ लकारा, बेखौबो खुलि, बेखौबो, बे लकारखौबो खुलि जाबाय आरो। ओमफ्राय आं बिराद गोबाव जाबायमोन बेनि साबिखौ आं दाङाखैमोन, मालिकआसो लायोमोन गावसोरनि साफात ग्रुपनि बायदिसिना लेखा दोनो होननानै। दानाबा बिनि मानि बेगाव नायबाय आं, मानि बेगाव नायबा साबिखौ मोनासै। बे समावनो जि नारा नाथा खालामबाय गावखौ, आंखौथ' साबि नागिरहोबाय, गावखौ नारा नाथा खालामनो नागिरो आरो। र' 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 होननानै बादा होबाय आं। उनाव एग द्रयारखौ बख'नानै सिंनि जा खोना बुस्थु दं बिसिनि साफातनि ग्रुपनि बेखौ बरनजोबनानै खिथिबाय आं। जोंनाव जे न'ल' दं, जेबो गैया, जोङो एथ' गिदिर न' थानानै मानो लाख मोनसे फैसा गैया होनना सोंबावबाय। आं बुंबाय बे न'आ जों लुनाय नङा, मालाय बिहावासो लुना होनाय होननानै जि बुंबाय आं। ओमफ्राय आंखौ बुंनोनो होआ, लासै बुं लासै बुं होनो, सुब सुब बुंबाय थायो, आवाज मत करना होनना बुंबाय थायो आरो हिन्दीनि। उनाव सासेयाथ' जाबाय ओइ बायद' मने मने थाक, मने मने थाकबो होनलायलांबाय हारसायैनो। हारसाबो रायलायबाय, हिन्दीबो रायलायबाय, बर' रायलायासै आरो। ओमफ्राय मोखाङाथ' खोबथेजोबनाय, आं सासेबो सिनायासै। सासे गाहाय, सानैया गोजौ गिदिर गोजौ गिदिर, सानैया गोगोम गोगोम खाथेजोबनाय आरो। ओमफ्राय बे समावनो सासे बाहेरायाव थानाया सार गारि दङ होनना गावसोरनि रावै बुंहरबाय। हा गारि दङ, साबि बिबाय, आरसि बिबाय, इन्सुरेन्स बिबाय। बे खोनाखौबो आं बुंजोब्बाय, इन्सुरेन्स गैया, आरसि दङ, ड्राइभिं बिबाय, ड्राइभिं गैया होनबाय आं। ओमफ्राय आरसिया हर होनबाय, गारिनि आरसिखौ लानानै फै जाबाय। बे समाव फनबो फैदों बिसिना, जि आथुर आरो 10 मिनिटनि सम, एक ओरैबायदि आथुर। दानाबा बिसोरो फन फैनाय आथुरजों आंबो आरसि नायगिरनाय आथुरजों हौवानि मानि बेगाव नायबाय। बे समावनो आं भटार आइडिजों पान कार्डजों खोमसि नालाय हौवानि बिखुंजों गारखुमाना दोनहरबाय आङो, बिसिना सायाव गोलैनानै थाबाय। ओमफ्राय आरसिखौ बरननो हाबाय, आरसिखौ स्केनिं खालामनायमोन आरो आरसिया, बेबो स्केनिंसै होननानै आलुनि गोदनाखौ सेरबाय आंखौ, बोरैबा सेरखाबाय गोदनाखौ। ओमफ्राय सानाय मोनबाय आं। ओमफ्राय आरसिया बोरो होननानै मालिकनाव सोंथाबाय आं, बेनो बेयावनो दङ होनबाय थाबाय, मानि बेगाव नागिरबायदोंमोन। उनाव बे समावनो फायरिं हरबाय आरो बाहेरायाव थाम होननाय खोनाखाबाय। ओमफ्राय ओरैबायदि गोमबाय न'आबो ख्रिं होनजोब्बाय, जों थाल मारिजोब्बाय आरो खोमायानो। उनाव एकदम फन फैनायबो आथुरथार, गावनाबो लाबायना गावसोराबो जि थांनो आथुर, बे आरसिखौनो लानानै ओमफ्राय ओंखारबोबाय बिसोरो। ओंखारबोनायाव जोङो ओंखारबोबाय नालाय दरजाखौ फांज्रिना गारबोबाय, जोंथ' सिंनि रुमाव थाबाय, टिभि रुमनि दरजाखौ फांस्रिना गारबाय। ओंखारबोनाय थांनाय बायदि नुनानै एसे नायख्रेंखौ हरबाय दरजाखौ खेंनानै, बेखौनो जोंखौ बे सिथ्लानिफ्राय फाथिहरबावबाय, गावनो फाथिहरबावबाय। ओमफ्राय हाब गावफिननो नागिरदों होननानै थाबनो हुबखौ मारिनानै दलद थाबाय जों। मबाइलखौ आङो थांनोसै समाव बिसोरो मोथला मोनसे बुदलुनायाव आरसि नायगिरनायाव मबाइला गान्दु सिंनिफ्राय थल थल गोलैयो आरो। आं गान्दु सिङाव दोनखुमादोंमोन मबाइलखौ, खोमसियाव बायदिसिना नायगिरनायाव आं मबाइल दोननायखौ गोसोआव दं नालाय, बेखौ दोनखुमा हरनायाव बिसोरो आरसि नायगिरबाय थानायाव गावसोरनाव थस दंना, थस लानानै आरसि अरिजिनेल नायगिरनायाव गान्दुखौ बोदलानायाव मबाइला थल्ल' गबाय, मबाइलखौ लांबाय। उनाव बे आरसि बरनाय समाव फैसाया 500 दङ होननायाव हर, 200 दङ होननायाव हर, 500बाबो हर, 200बाबो हर होनबाय। सासेया आजावबाय, सासेया बियो। ओमफ्राय आंथ' होबाय नोंसोरनो दहायनो होबाय आं, नै बेगाव गैला होनना खिथिजोब्बाय आं। जि थांनो आथुर आरो आरसिखौ लानानै माबाखौनो दुब्लिकेटखौनो लानानै स्केनिंखौनो लानानै ओंखारलांबाय बिसोर। बे ओंखारलांनाय बे नाहरनायाव गुलि फाथिहरनायाव जों दरजाखौ मारिना थाबाय, थाङाखैदां होननानै थाबाय दसे। उनाव खोनाबाय पालसारनि गारि गावनाय आवाज, जोंनि लांगोनायावबो स्टार्ट होआखै, साबिखौबो लांखादों गारिनिखौ, फाखानि आलमारि दंमोन नालाय बेयाव दोनखादोंमोन जों लांदाङावनो, बेयाव साबिखौ मोननानै लांखादों। होमबाबो जोंनि न'आव जोंनि गारिखौ स्टार्ट होआखै आरो। स्कुलसिम नारना लांदों बिसोरो, स्कुलसिम नारना लांनानै ओरै पालसारबो गाबबाय, बे जोंनि गारियाबो गाबबाय। ओमफ्राय थांबाय होननानै जों गथ'फोर सानैखौबो बामखांनाबो लानो हाला, गिदिर गिदिर माबाबाय नालाय, 10 बोसोर जाबाय सासेयाथ', बामखांनो हायैनि जों उफाय गैया, गेटखौ मारिनानै न' खाथियाव मबाइलबो गैला लांजाबाय, न' खाथियाव खारलांब्रबबाय जोङो। बिबै बिबौ जानाय दं बिसोरखौबो थांबाय। आसरित जादों आरो आं, सोरबा मोनथिनाय मानसिफोरासो मावखो ना माखो, एथ'बां रुम थासेन्दियावबो जोंखौ जों थाग्रा रुमाव लानानै जोंनि गद्रेजखौ बेबायदि बुलुन हैबाय आरो। मा मा लांखो सिङाव दायो ओरैनो मबाइल गंसे, गारि, आरसि लांबाय, गारिनि आरसि ग्लेमारमोन आरो।